division IPFT North IPFT Barangsa dan Jakarta di mana kita sinarot para kita ini बेलाके हामबाय सिने मीडिया फ्रेंड्स रखना दिनै 27 तारिख सेप्टेम्बर 2022 आईपीएफटी विश्रामगंज डिविजन कमिटी ने अंगै सिने चोरिलाम आरडी ब्लॉक ने आईपीएफटी ने डेवलपमेंट कमिटी जों दिनै कमिटी नाम लायमान खा तमनि बागै हिंगांकै अबचिने आईपीएफटी ते बीजेपी ने हापांनि थानिबो डिविजन कमिटी ने अंगै बिसिकलमन सानमानि दङ अन्तत सिने डिविजन एजुकेटिव बॉडी रखने सामंग तांनानै सुबिदानि बागै चोरिलाम आरडी ब्लॉक न आईपीएफटी न फनो डेवलपमेंट कमिटी निने चोरिलाम आरडी ब्लॉक नि वाइस चेयरमैन पोस्ट न फनो रिनाने अंगथं होननाय जों आईपीएफटी सेंट्रल कमिटी नि थानिबो सिने डिमांड दंमानि दिनैबो जों अमानटनो जों नुखा सिने प्राय ब्लॉक डेवलपमेंट कमिटी होनो सिने आईपीएफटी ने चेयरमैन है के वाइस चेयरमैन अबनी गवर्नमेंट नि नोटिफिकेशन जों मानखा अबनी बागै जों दिनै बेलायखाना विश्रामगंज डिविजन कमिटी नि सिनि आईपीएफटी ने संगठन है के आईपीएफटी ने कर्मी रक बेलायखाना खासरांजाक बेलायखाना तंथावलायजाक तामनि बागै गंगाय दफानि बागै सामंग तांनानै थांतानिबो सिने गवर्नमेंट नि पत्रे परिसिनि फेसिलिटी दंमानि न जों अबनो लोक रखनि थानिबो जे मानसाब जराते जों अबनो प्रोवाइड खालायलाय मानानो होनाय बरक दिनै डिविजन कमिटी नि अंगै बरक दिनै खुपेरि साका अबनि बागै सिने स्टेट गवर्नमेंट आईपीएफटी ते बीजेपी नि स्टेट गवर्नमेंट नि थानियावबो जों विश्रामगंज डिविजन कमिटी नि अंगै बेलायखाना हामबाय मारो ए विश्रामगंज डिविजन कमिटी नि बुसकांनि सिने कर्मसूचि बरक दिनैबो साका आईपीएफटी चोरिलाम आरडी ब्लॉक नि डेवलपमेंट कमिटी व सिने संजाखा चेयरमैन अंग कांकाय सिने दा बरद देवबर्मा बसिने सेंट्रल कमिटी व बसिने बड़तंग ते डिस्ट्रिक्ट बहाने प्रेसिडेंट ते कन्वेनर संजाखा सिने यूथ आईपीएफटी सेंट्रल कमिटी ने प्रेसिडेंट बरंगना विकास देवबर्मा ते बरक ने चोरिलाम आरडी ब्लॉक नि अंडर जे एडीसी विलेज कमिटी तंगमाने 10टा विलेज कमिटी तंगमाने 10 जन 2 जन खाई 20 जन कमिटी खाई बरक कैसा कमिटी नामजाखा अब कमिटी नामने कारण अंखा जेहेतु सिनी वाइस चेयरमैन चोरिलाम आरडी ब्लॉक जेहेतु मान खाबा ओ सिनी वाइस चेयरमैन ब गवर्नमेंट नि एनी काइंड ऑफ फैसिलिटी बरनानि थांतानि ब पार्टी नि कन्सल्ट बा पार्टी नि डिसीजन बा पार्टी नि सिलेक्शन नि बिसिंतिनो खलायजाकथों होनाय दिनै अ कमिटी नामजाक माने ओंखाय बरक दिनै सिनी 10टा एडीसी विलेज कमिटी जे तंगमाने चोरिलाम आरडी ब्लॉक नि बिसिंग ओ 10टा एडीसी विलेज कमिटी बाहायनो सिनी कैसा यूनिट कमिटी है के प्राइमरी कमिटी बा विलेज कमिटी आईपीएफटी नि अंगै हाजाक फिनाय अबनो बर दिनै सिद्धांत नाखा दिनै मीटिंग नि बिसिंतियै अबनि बागै खाख्लायो बुसकांगो चोरिलाम को बुसकांगो सिने विश्रामगंज डिविजन कमिटी आईपीएफटी के बुसकांगो सिने गोबां एक्टिविटीज अब यागन नाजाक दङ डिसिसन नाजाक दङ अबनो कार्यकारी खालायजाकनाय अबनो दिनैनि मीटिंग नि डिसिसन हामबाय दिनै 27 तारिख सेप्टेम्बर मंगलबार जों 23 तारिख सेप्टेम्बर बीजेपी लक्ष्य चोरिलाम आरडी ब्लॉक वाइस बीएससी चेयरमैन मानि बागै जों दिनै 27 तारिख जों नन ऑफिशियल ब्लॉक डेवलपमेंट कमिटी खाजाका पार्टी आईपीएफटी नि तरफ থেকে अबनि बागै दिनै सालसानि सेमनारिंखा विभिन्न रकम पक सालायनायनि बिसिंथिनो जों अब जों आरो सर्वसम्मत कर्मे दिनै 10टा बिसिनि मांनि खबै 20 जना बरक नन ऑफिशियल ब्लॉक कमिटी खाजाका টোটাল কয়জন কমিটি খাজাকা মোট 10টা বিসি দङ चोरिलाम आरडी ब्लॉक और 10टा बिसिनि खरंनि 20 जना और कमिटी खाजाका आ परिचय अब जो कमिटी ने आसुक फांबा तांफां साम और आंनि जी आईपीएफटी विश्रामगंज डिविजन प्रेसिडेंट
ang aruni chairman tai convener kha sini yok IPF ni central committee ni president baram guna vikas devromno convener rei bijana tinai committee khazaka o committee bai boma hai bus nang samu bahai ke samu khaijana ya bro जों पुइला 20 जना कमिटी खाजाका एरपरे विलेज वाइसआव जोंहाबो विलेज परिचालन कमिटी खाजाकनाय अबाहायकेनो सिनि जों अष्टासेगे सामुताङै थानाय विलेज डेभेलपनि बागै हामबाय जोंनि मिडिया बन्धुफोरनो जोंनि पार्टी आईपीएफटी बिश्रामगंज डिविजन कमिटी बाय जुगालजा सालचालि सेमिनार वार्कार सेमिनार दिनै जोंनि बरकटाइबो जोंनि लिडार कयेकजन फाइनाल आबो फाइमालिया ओ जागास्लाय जागे जोंनि कायसा मिटिंनि जागाते अन जागा तमाने मिया खर एसपी हयते खबर फायो अ जागा बाद्रिगय ना अन जागा खायदिंखायबा जों दिनै बिश्रामगंज मटर सेनि बिकला साकावनो जों मिटिं आचुंलायजा अ मिटिंआव जों दिनै सांगठनिक बाहायके जों दिसायनाय एवं बिश्रामगंजआव जोंनि पार्टी आईपीएफटी डिविजन कमिटी गाहाम संगठन दंख एवं अ संगठन तेबो मजबूत खायनायनि बागै जोंनि डिविजन कमिटीनि कायसा गाहाम रिसाफल एवं सप्ता एक कमिटी बडी खानानि बागै जों दिनै मिटिं ते अ मिटिंआव फाइमानजों फैगा जोंनि यूथ आईपीएफटी नि चेयरमैन तथा पार्टी आईपीएफटी नि असिस्टेंट जनरल सेक्रेटारि श्री शुक्लाचरण नुआतिया वाइस प्रेसिडेंट फाइनाल फैगा जोंनि लोकल लिडार नो जोंनि राममोहन बाबू राममोहन देव बर्मा जोंनि एजीएस विधान देव बर्मा गोबां मान लिडार जोंनि यूथ प्रेसिडेंट विकास देव बर्मा एवं जोंनि राजेंद्र रियां एसोसिएशन जनरल सेक्रेटारि डिविजन कमिटी बिश्रामगंज डिविजन कमिटी प्रेसिडेंट बिश्रामगंज डिविजन कमिटी आईडब्ल्यूएफटी प्रेसिडेंट जो अरन जत यूथ राव जतन फाइक कब्जा फाइका एवं जत जत थांलायजा जों गोमाया बिश्रामगंज डिविजन कमिटी बेलाय काहाम एवं बिश्रामगतेबो हामनाय अब आं दिनैनो नवै थांका अरनि जे जुबक ताबो जुबक श्रेणी बरकराव बामा फाइजा बामा शिक्षित बरक दङ ताइ जों जत सिनाय सिया रोंनाय रोंया पार्टी आईपीएफटी नि डिपार्टमेन्टनि दाबियाव बिसखांबा आगावनान बागै जों जत प्रस्तुत दङ बेब्रा गाव सामानो खावैनो आं बेलाय दंथजाका आं बेलाय पुरानो अभिनन्दन मारिव एवं आगामी दिनाव जों राजनीतिक भावे फाइट खायनानै एवं त्रिपुरा लेन्डनि आन्दोलनाव जों खायलायनानै बागै अ डिविजन कमिटी बिश्रामगंजनि जतना फुलफिल जों सापर्ट माननाय एवं ब्राव आगावनाय आसिन आगाव थानाय दिनै जे फाइनो फाइमानि आसास मानखा आं बेलाय बेलाय खाथ'जाखा बेलाय बेलाय खुसि हमखा एवं এই डिविजन कमिटी तेबो तर्थं तेबो राथुं एवं जों सेन्ट्रेल कमिटी फैदेबो जे मानसा जराव बरम तेबो जों चुबानाय एवं जों सारा त्रिपुरायावनो दिनैनि सिम जों जेंखा ताबो आं दिनै बिश्रामगंज डिविजन कमिटीआव दिनै कर्मिबाय आं सालसानि मिटिं आसुं दङ ताइ आइनिखाय सुसिसि कान्चनपुरावबो दिनै हाजार हाजार बरक नखरै दिनै सारा त्रिपुरायाव आईपीएफटी दिनै आगामी 2023 ताइ त्रिपुरा लेन्डनि मुभमेन्टआव थांखो दैसानानि बागै दिनैनि सिमिनो जों फुजा सफैयासो जों जेंनाय सुरुखायखा ताइ सारा फुजानि बागै किसा बन्द दंनाय ताइ फुजा पाइखांखायनो सारा त्रिपुरायावनो आईपीएफटी त्रिपुरा लेन्डनि मुभमेन्ट एवं 2023 नि इलेक्शन जत मिलबो त्रिपुरा सानि आन्दोलन जों दीर्घ बছর खायफायमानि जों आबोनो गोथां थानाय आगामी दिनाव तेबो आगावनानै बागै जों प्रस्तुत दिनै होदोना जों जेंखा जतना हामबाय